खुलुमबाय गिबियावनो आंनि गोदान यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि गोदान यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन जाहाथे गोदान भिडिअखौ थाबैनो मोनफुंनो हायो। खुलुमबाय दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आं गाव सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुं बिस गोनां खुदुमनाय। बिस गोनां खुदुमनाय। अनजालि आंनि मोदोमै मोखाङै आखलै दावलै नायब्लाथाय आं गोसो जायामोन बोखारनो मेगन जरा। सम बेसम गोसोखाङो आं एखनब्ला निजोमै जिरायनाय हर गेजेरनि समाव गावदां अखाफोरनि महरखौ नुसनफ्लांनानै बै अखाफोरनि जिनोर गैयै गोथार सोलेर बादिमोन आंनि नोंखौ अननाय। बिनि अनफ्लानाया बिस बिदैजों आबुंमोन बेखौ आं मोनथि रोङाखैमोन। गलाब बिबार बादि महर बिनि सोर गोसो थोआ जानो। खुदुमलांबाय बिस फुननानै साहारा बालाहामायाव गोदाव सोराव जाहोबाय आंखौ आन्दाय होबाय। एसेनोसै गोजोन्थों।